Hello Christoni onjaग्रा लोगोफोर गिबिसिनथारावनो नोंथांमोन बयनिसिमबो आंनि अननाय आरो खुलुमनायखौ जायफ्रा दायो आंनि भिडिअखौ नायगासिनो दङ नायग्रा साफ्रोमनिसिमबो जासिहरग्रोनाय जालायबाय तो dear viewers right now I am at our paddy field दायो आङो जोंनि माइ दुब्लियाव दंफैयो तो I want to share a short some sentences who are watching my video That means जायहा दायो आंनि भिडिअखौ नायगासिनो दङ नायग्रा बयजोंबो मोनसे फिसा खोथा आङो दिनै सावरायनो सानदों बे दुब्लिबारियाव थानानै दायो नोंथांमोना नुबायना समायना दुब्लिबारिया रजं गोजा जाजोबलायबाय माइ फिथाइफोरजों बेसेबांबा समायना रमायनामोन आरो दायो माइ हाखांजोबनायलाय दायो दुब्लिया नायनो एसे उसुबिदा नुलायबाय आरोखि ना तो बेयाव थानानैनो नोंथांमोनजों खोथा सावरायनो सानबाय तो खोथा सावरायनो साननाय बाथ्राया दिनै बेनो जाहैबाय आंनि नायगिरिफोर नोंथांमोना मिथिगौना बेरे मोदैया मानो एसेबां गोदै गोथाव जायो जानो माब्रैनि बेरेमाफ्रा बा बेरेया बे बेरे मोदैखौ मानो एसेबां गोथाव गोदै मानो खालामो माब्रै खालामो नोंथांमोना बेखौ माब्लाबा सानफेरबाय ने तो गोथौयै साननानै नायोबा अनजाग्राफोर नोंथांमोना मिथिगौना बेरे मोदैखौ जे बेरेमाया बेरे मोदै खालामो बेखौ साननानै नायोब्ला समायथाया मुगैनोबो ओंखारो जानोबो बायो नोंथांमोना मिथिगौना बे बेरे बिमाफ्रा बे बेरे मोदै गोथाव गोदैखौ माब्रै खालामो माब्रै कालेक्ट खालामो So dear viewers I think everybody knows about that na how the bee collect their honey and make it very sweet to eat for everyone जानो थाखाय बिराद गोदै गोथाव खालामो बयनिबो थाखाय तो अनजाग्रा आंनि नायगिरिफोर नोंथांमोनाथ' मिथिखागौ बेरे बिमाफ्रा बेरेमाफ्रा गेसाव गोफोन खि हासुदै जायगाफोरनिफ्राय बिबारफोरनिफ्राय मोनफ्रोमबो जायगानिफ्रायनो बिथांमोना कालेक्ट खालामो बुथुमो बेरे मोदैखौ बुथुमनानै गावसिनि बासायाव लांनानै ज' दोनहैयो ना गेसाव गोफोन खि हासुदैनिफ्राय ओमफ्राय बेल' नङा आरोखि ना मामा मोनसे बिबारफोरनिफ्राय मामा मोनसे बुस्थुनिफ्रायनो आरोखि ना सेवनायानो जाथों बेनिफ्राय गासैखौबो बुथुमजोबनानै बिथांमोना मा खालामो बेरे बिमाफ्रा बेरेमाफ्रा गावसिनि बासायाव लांनानै मा खालामनोसै जोबनायाव बेरे मोदै जाहैनोसै होनब्ला नायदो माबादि गेसाव गोफोननिफ्राय बुथुमनाय ना मोजांनिफ्रायबो बुथुमो गाज्रिनिफ्रायबो बुथुमो बिथांमोना ओमफ्राय जोबनायाव जानो बिराद गोदै आरो गोथाव जायो बिदै गफ्रुलायलाय आरो माब्लाबा समाव बे बेरे मोदैखौ जोङो मानसि जाथिया मा खालामो मुलिनि थाखायबो दिनै बाहायनो गोनां जायो आरोखि ना तो अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर बा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर दायो जाया नायगासिनो दङ नोंथांमोना सिन्था खालामसै मानो आं बे बाथ्राखौ बुंदों तो आंनि बे बाथ्राखौ बुंनायनि खारना बेनो जाहैबाय एक्चुअली जोङो दिनै मानसि जाहैबाय ना सासे मानसिया मोजां नलेज गियान थानो नांगौब्ला मा रोखोम दिनै जानो नांगौ बेखौसो दिनै नोंथांमोनजों आङो गुसुं शेयार खालामनो साननाय बाथ्राया बेनो तो नोंथांमोना सिन्था खालामनानै मोनखाबाय जानांगौ आंनि बाथ्राखौ खोनानाय लोगो लोगो जे सासे मानसिया संसाराव थांनानै थानायाव माब्रै टेलेन्टेड नलेज गोरों गोरा आखा फाखा जानो हायो नोंथांमोना मिथिगौना मोजांजोंल' दिनै जाजोबनो हाया आरो गाज्रिजोंल' दिनै जाजोबनो हाया तो मोनफ्रोमबो बिथिंनिफ्राय मोजां गाज्रि सुखु दुखुनिफ्राय ना एक्सपिरियेन्स नलेज लाजोबनानै मिथिजोबनानैसो सासे मानसिया संसाराव थांनानै थानायाव नलेज टेलेन्ट गोनां गियान गोनां सासे व्यक्ति दिनै जानो हायो अनजाग्रा आंनि नायगिरिफोर नोंथांमोनासो मा सानो दिनै गाज्रि होननानै गाज्रिखौ नेवसिथारोब्ला नोंथाङा गाज्रिनि सोमोन्दै जेबो नलेज मोननाय नङा नोंथाङा बे गाज्रिखौबो बजबनानै लानो नांगोन आरो बे गाज्रिनिफ्रायबो बुथुमनानै लानो नांगोन नलेज गियानफोरखौ अब्लासो नोंथाङा बै गाज्रिखौ बुजायनायाव फोरोंनायाव नोंथाङा मोनदेरनो बा फोरोंनो बुजायनो नोंथाङा हागोन बिदि होननानै आं सानो तो अनजाग्रा नायगिरिफोर बाथ्राया थारैनो नंगौबो आं सानोल' नङा बियो थारैनो नंगौबो आरो दिनै मोनफ्रोमबो बिथिंनिफ्राय आं होनदोंना जेरै बेरे मोदैया
जानो बिराद गोथाव जायो ओमफ्राय बेनि बेरे बिमाफ्रा बेरेमाफ्रा मोनफ्रोमबो बिथिंनिफ्राय बुथुमनानै बेरे मोदै बानायो आरो गोदै गोथाव बानायो थिग दिनै जोंबो आरोखि ना आंनि नायगिरिफोर सोरबा सासे सुबुङा संसाराव थांनानै थानायाव गोरों गोरा आखा फाखा टेलेन्टेड नलेज गोनां मानसि जानो लुबैदोंब्ला मोनफ्रोमबो बिथिंनिफ्रायनो गियानखौ बुथुमनो नांगोन ओमफ्राय बेल' नङा गोबांथार जोंनि माखासे मानसिफ्रा आं बैसो जाबाय सोरबा स्टुडेन्टफ्रा फरायखांनायनि उनाव ना लेखाखौनो फरायनो बायो बा लेखाखौनो फराया मेगाजिनफोर बायनानै फराया जोंनि गिदिर गोलाव नलेज गोनां मानसिफोरनि लिरनायफोरखौ राइटारफोरनिखौ बायनानैनो लेखाखौ फरायबाय जोब्बाय सिगां जा फरायबाय बेनोसै आरोखि बेनि थाखायनो जोंनि समाजाव गोबांथार नलेज खम गोनां मानसिफोर दङ होननानै मालाबा आं सानो जोङो लेखा फरायनांगौ आरोखि ना मेगाजिन जोङो फरायनो नांगौ माबा माबि गियान नलेज दिनै जों लानो नांगौ आरोखि नङाब्ला जों माब्रै नलेज गोनां जों दिनै जानो माब्लाबा समाव जोंनि रोंनायखौबो दिनै जों बावगोमालाङो नोंथांमोना मिथिगौ ना बेनिखायनो जोङो गोबांथार नलेजफोरखौ जोङो बुथुमनानै लानो नांगौ लेखा फरायाखैब्लाबो सासे बिमायाबो सासे बिफायाबो बेफोरबायदिनो बुथुमनानै लानो नांगौ आरोखि सोरबा सेंग्रायानो जाथों सिख्लायानो जाथों गासै बिथिंनिफ्राय होनब्लासो नलेज गोनां गियान गोनां जों साफा सुबुं जानो हागोन आरो समाजाव गोजोन खौसेथि नंगौ अनज्लायनायखौ जों दिनै बारहोनो हागोन आरोखि नङाब्ला बे नलेजआनो जोंनाव थोजासे गैखायाब्ला जोंनि समाज जोंनि गामियारि जोंनि न'खर बा जोंनि मण्डलिखौ जोङो मा होननानै बुजायगोन मा होननानै फोसाबगोन आरोखि ना बेनो आरोखि थ' अनसाग्रा आंनि नायगिरिफोर बे गुसुं भिडिअनि गेजेरजोंनो बेखौनो आं नोंथांमोनजों शेयार खालामबाय जे बेरे मोदैया माब्रै एसेबां गोदै जायो मा खारन मा जाहोननि थाखाय माब्रै खालामो बेरे बिमाफ्रा बेरे मोदैखौ गोदै थ' बेखौ साननानैनो दिनै नोंथांमोनजों आं बेखौनो गुसुं शेयार खालामबाय दि दिनै जोंबो सासे मानसिया मोजां मानसि गियानि मानसि टेलेन्टेड नलेज गोनां आखा फाखा जानो लुबैदोंब्ला मोनफ्रोमबो बिथिंनिफ्राय बेरे बिमाफ्रा जेरै ना बुथुमनानै लाबोयो बिदै बायदिसिनाफोरखौ सोबनानै मोजां गाज्रि बा मोनफ्रोमबो जिनिसनिफ्राय जोंबो बेबायदि खालामोब्ला बुथुमना लायोब्ला निस्सय आं सानो नोंथाङाबो सासे बा जों बयबो साफा मोजां गियानि सुबुंजों जों दिनै जानो हागोन आरो जाय बेक्तिया बेफोरबायदि बुथुमनाय नङा माब्लाबाबो आसा दा खालामथों आं सासे बा बियो सासे नलेज गोनां सासे मोजां क्वालिटि गोनां मानसि जागोन होननानै थ' हामबायसै आंनि भिडिअखौ नायगिरि साफ्रोमनिसिमबो बे गुसुं शेयार खालामनायखौनो शेयार खालामनानै बेयावनो दोनबाय गोजोन्थों बाय